रिंक्लिं फोथाय आं रिंक्लिं फोथाय आं रिंक्लिं फोथाय दहा हे सोर बोराइ बाथौ अरायबो दहाय खालाम दिनै नैबे जिथुनाखि UPPL नि जा रेलि एबा हानजा सुरनाय बे हानजा सुरनाया दिनै जोंहा प्रमद सारनि नेतृत्वआवनो जा जेरैबायदि गाजा गोमजा रायजोफ्रा जेरैबायदि माने दैदेनलांबाय बेयो निस्सय बिराद जोबोद माने बाख्नायथाव जादों आरो गोजोनथाव जादों ओंखायनो जोंबो दिनै बे सारनि दैदेननायखौ जोंबो मोजां मोननानै आरो बिथांनि जिथुनाखि UPPL बे हानजाजोंनो जोंबो गोरोबनानै दिनैनि बे हानजा सुरनायाव जोङो माने ओरैबायदि गोसो मोदोम जिउ बाउसोमनानै जोंबो दिनै बारसोमदों आरो लोगोसेयावनो जोङो दिनै राङाफालि सिजौ बेंक पार्टी दलनि गासैबो सोद्रोमा ग्रुपफ्रा खौसे जानानै दिनै बेवहाय सारजोंनो दिनै UPPL ग्रुपआव दिनै जइन जाबाय दा जोङो बे नैबे हाबाफारिखौ लानाय खेथ्रआव जोङो जोबोद मोजां मोनदों जों बिराद माने सेन्सखौ नागिरदों अरायबो माने सोलायनानै जोङो जिथुनाखि परिबर्तन बे माबाखौ जेरैबायदि लुबैदों बेबायदि लुबैनायखौ जोंबो बेंक पार्टी दलनिफ्राय माने जोबोद खुसि जादों ओंखायनो जों दिनै परिबर्तनखौ लानानै जोङो बेरबाथि हानजा जानानै सोलायनायखौ जोङो खावलायदों आरो बेखिनियानो आं सासे आजिरा मोननाय फोरोंगिरि आं बावैसो थांनाय मार्चआव आजिरा मोननाय लोगो लोगो मार्च माहनिफ्रायनो आङो UPPL दलाव जुगदान होदों जुगदान होनायनि गुबै थांखियानो जाबाय मा जे आगोलाव थांनाय BPF सरकारा बहुत गाज्रि बा भ्रष्टाचार इनाय दुर्नीति खामानि मावदों इनाहायनो बे सरकारखौ सिफायनो थाखाय आङो बिखेखै UPPL दलाव जुगदान खालामनाय आरो बहुत गुबै थांखि दंबावो जे दा बर्तमान जितु UPPL दल प्रमद बर' सारनि दैदेननायाव जा UPPLआ खामानि मावनो थांदों बा बिथांनि दैदेननायाव जा BTR सुक्ति जाबाय बे BTR सुक्तियाव बायदिसिना गोबां रायजो राजानि मोजांनि थाखाय बायदिसिना सुक्तियाव बिथाङा माबा खालामदो साइन खालामदो बेफोरो जोंनि रायजोनि थाखाय गोग्लैसोना थानाय बर' हारि बा गुबुन रायजोनि थाखाय थामहिनबा BTRनि सिङाव थानाय गासै रायजो राजायानो जोबोर जौगागोन ओंखायनो आंबो बेफोर जौगानायखौ साननानैनो दिनै UPPL दलाव जइन खालामनो गोनां जादों आगोलनि जा भ्रष्टाचार सरकार दंमोन बिथांमोना केवल गावसोरनि मोजांनि थाखायल' गावसोरनि उदैनि थाखायल' खामानि मावदोंमोन रायजो राजानि थाखाय खामानि मावाखैमोन आं बेखौ नुनो मोनदों मानो होनोब्ला जोंनि गामियावबो आं गलबेरानि उत्तर गलबेरा गामिनिनो बे गामियाव जोंनियाव बहुत बे BPF हानजानि दैदेनगिरि जेरैबायदि मेम्बार दङमोन बिथांमोना गाव गावनि उदैखौल' सुफुंनानै गैजारोङि मानसिफोरनि जेबो न' बां होनायावबो बिथांमोना थाखा फैसा लानानै जोबोर उदखारि देखायदो आरो बिथांमोना खामानिखौ मावनो होनो हायाखै जायनि जाहोनाव बिथांमोननि BPFनि दलाबो दिनै UPPLआव बहुत जइन खालामनायखौ नुनो मोनदों आरो जोंनि दा BTR सुक्तियाव जा प्रमद बर' दैदेननाय बिथाङा गादियाव जवाबासिनो जनो थांनाय लामायावनो बिथाङा मोजां खामानि मावबोदों बिथाङा मुवा फरायसालि साखोन सिखोन खालामनाय हाबाखौ लादों देरफुनाय उन्दै गथ'फोरनि खेला धुलानि जौगानाय खामानिखौ लानो हमदों आरो सिगांनि BPFनि हानजानिख्रुइबो बिथाङा गाहाम खामानि मावनाय आखायाव लानायखौ जों नुनो मोनदों आं दाब दाब जायगानिफ्राय फैनो हानाय रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो हामलायनायखौ बावहरग्रोबाय दिनै जि फैगौ इलेक्सन थाखाय हानजा सुरदों मोजाङानो जादों मानो होनोबा जोंहा सिगांनि समफोराव जेरैबायदि जोंनि जेंना जेंसिखौ माने सुस्रांनांगौमोन बेबायदि सुस्रांगनो हायाखै बेनिखायनो दा फैगौ बे गोदान सरकाराव जाहाथे जोंनि बे सुक्ति जानायखौ दफाफोरखौ जाहाथे मोजाङै जाहाथे मावफुंनो हायो बिनि थाखायनो दिनै रायजो राजाखौ लाना जि हानजा सुरदों जि फोजाखांदों बिनि थाखाय आं माने साबायखर जासिदों।